एबार फंबाय सोरनि गेम खोन्थादो धनसिरिपुरजों आरो दुइ नं मानिपुर आच्छा माने जों गामिनि आरोना एबार नायलांदोलाय बे जाहैबाय माने आंनि गामि खाथिनिनो जाहैबाय धनसिरिपुरनि ओमफ्राय ओरैजाय मानिपुर गामिनि सोर देरहायो बेखौबो एसे दिन्थिलांनोसै ओमफ्राय गामिनि मानसिफोरखौबो एसे आं एसे मोजाङै दिन्थिलांसै ना नायलांदोलाय बिसोर जाहैबाय एबारसो फार्स्ट नामा नोंसोरो ना होमबा नायनोसै नै बिथांमोनहाबो रेडि माबोरै मोजां ना देरहागोन देरहाया देरहागोन ना आच्छा बरिया नायनोसै नङा होमबा सोर देरहायो ओरैजाय मानिकपुरनिखौ एसे दिन्थिनि आङो नैबे जाहैबाय मानिकपुर गामिनिया सोर देरहायो नायनोसै माबोरै बाजि खबरा देरहागोन देरहाया बायदि देरहागोन बायदि मोनदों नायनोसै रेडि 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 फार्स्ट राउन्डआव धनसिरिपुरा गामिया जेनबाय ओमफ्राय ओरैजाय मा होनो बेखौहाय मानिकपुर गामिया देरहाबाय एबार आरो खेबसे गेम दंबायो बेयाव जुदि जेनोबाथाय बिथांमोना जेनथारबाय आरोखि एबार खेबसे नायबावनोसै नङा होमबा सोर देरहायो नोंथांमोना नायलांबाय थादोलाय आरोबाव एबार माने जायगाखौ चेन्ज खालामलायबाय जायगाखौहाय एबार सोर देरहायो बेखौबो आं दिन्थिलांबाय थानोसै आरो थांफाबाय थादोलाय एबार नायलांफिनदोलाय नेक्स्ट गेमखौहाय बिथांमोना सोर देरहायो धनसिरिपुरा खेबसे जेनखाबाय एबार नायदो सोर देरहायो नाय रेडि जाबाय बिथांमोना खेला टक्कर जाबाय देरहाफिनबायना एबार गोलैगुलायबाय देरहाफिनबाय खेला टक्कर जाबाय आरो एबार खेबसे दंबायो जिमानखिनि खेल नायबाय माने बेफोरबायदि माने मोनसे गेमाव देरहानाय दासिम जाथ'वाखैमोन बिथांमोननियाव फार्स्ट गेम जाहैबाय बिथांमोना एबार आखौ खेबसे चान्स मोनबावगोन मानो होनना बुङोबा बिथांमोना मोनसेया मोननै देरहाबाय नालाय मोनसे पार्टिया खेबसे देरहाबाय बिथांमोना खेबसे चान्स मोनबावबाय बिनि उनावहाय एबार बिथांमोननि गेजेराव आरो एबार लास्ट चान्स जायनो देरहागोन बेनो देरहासिगोन जायनो जेनसिगोन बिथांमोना बिसोरनो जेनसिगोन आरोखि एबारा माने माबायदि टक्कर जागोन बेखौबोथ' आं मिथिला एबार नोंथांमोना आरोबाव नायनानै थांबावदोलाय ओमफ्राय आरो बिनि उनाव बुंदो नङा होमबा सोरनि बोलोआ बांसिन सोर गामिया बोलोआ बांसिन आंनि मथेबाथ' दायो आं सानगोन माने मोननैबो गामिया दायो बराबर बोलोआवहाय मानो होनना बुङोबा माने मोननैबो टिमा खेबसे देरहानाय लोगो लोगो जों बुंनो हायो जे बिथांमोननि बोलोआ समान एबार लास्ट खेलावहाय नायदो सोरनि बोलोआ बांसिन बेखौ एबार आं दिन्थिलांबाय थानोसै नुदों दा आंनि उनावहाय गासिबो नायग्राबो दङ बेयावनो दङ नायग्राबो दङ आरो गेलेग्राबो दङ आरोखि आंनि उनावहाय नै एबार नायदोलाय लास्ट फाइनाल गेमखौहाय सोर देरहायो नङा होमबा रेडि जालायबाय बिमाया गेलेदों नालाय ओंखायनो फिसाया थांफानो नागिरदों माने नै वाव स्टार्ट जालायबाय नायनोसै नङा होमबा सोरनि गामिनि बोलोआ बांसिन एबार रेडि जाबाय दिन्थिनो आं बाजैखौ
देरहामारबायना बाजैमोना देरहामारबायना देरहामारबाय बिसोरो देरहामारबाय हायो मणिपुर गामिनि आइजोफोरनि बोलोआ बांसिन बुंनो हायो जोङो दायो मेंदों मेंदोंना मेंबाय दायो आयो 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 हाबाब आङो दायो बुंगोन जोंहा माने 2 नं मणिपुर गामिनि आइजोफोरनि बोलोआ रासिन होननानै आङो बुंगोन आरोखि नोंथांमोनाबो नायनानै मिथिबाय जानांगौ माने मोननैबो टीमाहाय मोनसे देरहाखांनायनि उनावहाय जों बुंनो हायो मोननैबो टीमा बराबर ओमफ्राय लास्ट नैबेहाय लास्ट जोबनायाव जुदि जायनाया बोलोआ बांसिन जों बेखौ बुंनो हायो बै गामिनि आइजोफोरनि बोलोआ बांसिन होननानै आं बुंनो हायो आरोखि बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो लास्टआव कमेन्ट हरनानै खिन्थिहरदो आंनोहाय